हेल' लोगोफोर, जोंहा दिनै एक्सप'आव फैलायबाय नै जोंहानि न' खाथियावनो एक्सप' जादों ओमफ्राय जोङो बेयाव दसे बेरायहैबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। एक्सप'आव मा मा लाबोदों आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो नाजागोन। स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर, आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। आसार नैबे माबा ए एवनानै जाहैग्राया ना नैफोर गाइखेरजों जाग्राया मा होनोमोनथाय बेखौ गाइखेरजों जानो गोथाव मुसारि मेथेला साबो नांगोन सारि पानसो मागल फैबा लांनो हागोन बेयो फुङावनो लाना थांनो हागोन बेयाव खिन्थु दाम जायो आरो नायनानै बायनो हागोन दा जेनेबा गाव गावबा मा गानगोन मा जोमगोन बेगखौ लाया जानो रायज्लायनाय गैखाया नामा? मोजां जादों नायो फिसा फिसा गुमाया जाया एसे ओरैनो जागोन बाथा टेबोलफोराव दोनग्रा बिबार सिबार खोबग्रा ना माग्रा दङमोन आरो ओरैनो दाबो जायाखै ओइखौ गुफुर नङाबा लानो हागौमोन गुफुरसो दा ओइ गुफुराहाय खना खाथिनि नैथिनिया जोंफ्लाबलायनाया टिजाया गाखोना नायजायोथ' गाखोजागोन जोनायनि खाथियाव बे এনেকুৱা বেলেগ ৰুম আছে না নাই ওলা আছে চাওঁ দিচোন কেনেহেন ভাল লাগে না নালাগে Sendela nahi manskila video এনেকুৱাটো নালাগে हिंदी ভাল পাব কোমল আছে কোমল আছে গানে চাওকচোন গানে আইছা ভালো ট্রাই সব কান পাইয়া ওখ লাগে Be. Mami sudah kan? Mami ngasih dia. Bisa tulis dia pelajoi. Tadi. Seladukan. Hapin semua sama. Be. Paman naik sih. Cukup sih. Lala.
मोजां नायग्रोजायोथ' आरो थगथा बनायखायनोसै Siapa dah? Mahai. Kira moजां थार नै kiraया. Ipul. Naik ro. जोंनो लायदोंना सिथामफ्रा. Kiraफ्रा मोजां थारहाय. ओमफ्राय गोलावद्रायथार. Malu dia baik. Lain tanah kau tu. Lain begini. 20% बेसेबांनो 30% लेस হলেও 140 টাকা হয় दाम बाराखौ खेबनांगौ Kini karena kawan. ভিডিও বনে আছে Video bonai sih, YouTube di balang go. YouTube aja na, YouTuber. Kumain dia nol viral ko. Ay, nay. Kumaya ba? ভাইরাল তো করবি সেটা রিটার্ন হইলো Bukan itu disilesi boleh. Nah, itu mana jibo? Kami dengar kok. Kami bilang, boleh masuk. Kami pernah itu nama mana lagi? Pas kayak kira-kira mau di masuk dia bibu. Masak deh. Kami sih baik. Kau minyak lagi. Kecil lang. Tapi itu kan dari mana ya? Oh. Mekanis bendang. Singkai, karena ya sindalam ya kun wa kain ini. Kesian-kesian kun kalau ya. संनायाव दिगदार जायोना खानाया मेथाइ दखानानो सबसे फिर जायो आरोना ओरैबो गल Sang lại sang. Sang ini lại sang sang. Apa? Lah yang mana? Cik lah ada video. Oh. Thằng nông bơ. Itu nama ini. Micha, hogan nama tahu-tahu. Yang kau pun cikang. Kalau cikgu thằng dia siapa? Papanya ni. Papa ini. Aku asal kita mikir. Siapa si Belanda ya? Abi ini sama dulu. Abi ini sama dulu.
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जोङो दा न'आव थांफिननोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर